Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियाव स्कुल लाबोदों बहरनाय थाबाय सनदांमोन इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो फार्स्टनिफ्राय नाय आरोना आं मायाव दंफैयो बारे मान खोमसि खोमसि बड'लेण्ड गारि माबानो फैदो गारियाबो खारबाय नामाबा आंबो सिगां बिदि लगायदोंमोन मादि गुफुरफोर मोनल' होनदों आंखौ मोजां नुदो फैनांगौ देलायनोबो मोनाखै देलाय माखौ देलायनांगौनो गारियानो थांगौबाय बासानो है बड'लेण्ड बासानो थांगौलायबाय आंना लेट जानानै 4:30 फैयोमोननो ओमफ्राय लेट जाबाय दा ओमफ्राय बेलेग गारियावसो थांनांसिगोन रङियावलागै औ जों नाय लोगोफोरखौ गसाइगाव सफैबाय ओमफ्राय इयाव एसे लाखिबाय आरोना बासा रावबो गैया क'क्राझार थांनाय रावबोआनो गैया माथो ओइ आनै आरो मामाया फार्स्ट बासखौ एंगारहरनानै ओरैबायदि मा प्रब्लेम जादोंना दा 9ता जाफैलायबाय जों गसाइगाव सफैनाया ओमफ्राय दायो सहैनो बाहाय टाइम नांबावगोन बङाइगाव थांगोन नायबाय थादो दखान केमेरायाव इउटुबार जानांगोन इउटुबार ना स' आं दायो संगासिनो मायबा मायबि स' नायलांबाय था मा संगासिनो आङो नै बिथिंजाय संगासिनो दालिया मोनबाय आरो खनसे गुदुं खालामना दोननिया नै दे नै बेयाव दोङो मुला दो लकेल दाउ मुलाखौ दासो होदो संगासिनो मोनसिगोन आब'नि फिसाजो नैला Mama, hai, ini video, yang dari song gasine, nih yang lokal dauze, mula, apalah nogedan ladar nah legefer, ompay daye, nogedan ini isi puja ada mandine, ompay daye biawna songgan, jagan, fikari song gasine nga, Bongaigaw dong payang Bongaigaw, sisa kan nggak deh, kemedia. ओंख्रिया दालि ओंख्रि बेनि उनाव लकेल दाउजो मुला बेनि उनाव फालौ बाथोन देदों आङो आरो बेनि उनाव लाइखौ भाजा एवदो बिसोरना मैद्रुसो मोनो मा नायबाय थादो मिन्दो मा डिम्पल हाबलायलायो मालाय मिनिबाथाय मा मानबाय इयावसो दोनदोंमोन इयाव मानबाय इयाव सफैबाय Mam संनांदो मा संनो मा संनो औ मा संनो थांबाय गैला बाबा आलासिफोरा थांबाय नै आलासिफोरा थांबाय ओमफ्राय दायो जों ओंखाम जानोसै मोनाबायबो गोजांसोबायबो ओमफ्राय हा ओमफ्राय दायो आनैया थास' बिथ'राइ रायखागोन नै हर जाबाय लोगोफोर नै बङाइगावआ बरिया न'आव थांसै